लोगोफोर दिनै आं जायफ्रा जुनियर इउटुबार बा जायफ्रा दिनैसो गोदान बा सोरबाया मास मोनसे मोननै जादों बिथांमोननो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। स' माखासे आंनियाव मानसिफ्रा सोंहरो आदा आंनि इउटुबा मास मोननै जाबाय दासिमबो 100 जायाखै। सोरबा सोंहरो आदा आंनि इउटुबा मास मोनब्रै जाबाय 150 जायाखै। गोबां बेबायदि इउटुबारफ्रा सोंहरो आरो सोरबा सोङो आंनि भिउस गैया, वाच टाइम गैया। सोरबाया बुङो आंनि भिउसानो जाया, मानि थाखाय भिउस जाया आंनाव सोंहरबाय थायो। स' जायफ्रा दिनैहाय जुनियर बा गोदानै दासो इउटुबाव आगान होदों बिथांमोननो आं बे भिडिअ खालामनाय जादों। जायफ्रा सोरबा गिदिर इउटुबार बिथांमोननि थाखाय नङा, जायफ्रा गोदानै फैदों बिथांमोननो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। स' लोगोफोर दिनैहाय आं बे बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों आं बुंनो सानदों जि नोंथाङा दिनैसो मास मोनसे मोननै बा मोनथाम जाबाय बा नोंथांनि चेनेला दासो 100 200 बा गैया, वाच टाइम गैया, भिउस टाइम जाया बा दासिमबो 10 भिउस सल' फैयो, मालाबा 30 भिउस फैयो, मालाबा 10 20 बेबायदिनो भिउस फैयो। स' नोंथाङा बेबायदि मोनदों होननानै माब्लाबाबो नोङो नार्भास दाजा। नोङो बेबायदि मोनदों होननानै माब्लाबाबो नोङो गोसोआवहाय दुखु दाजा। नोङो जेब्लायबो नोङो आपल'ड खालामबाय था। जेब्ला आंबो गिबियाव जुदि आंबो हगारजेनदोंमोन आंनि गोसोआवबो साननाय दङमोन आंनि चेनेलाव भिउस मोना, आंनि चेनेलाव गैया साबस्क्राइबार, माथो मालायफोरनि थाङो आं सानदोंमोन। आङो बेबायदि साननायनो आङो लासै आङो सिन्था खालामदों बोसोरसेनि गेजेराव आंनि चेनेला मनिटाइज जागोन ना जाया आंनि गोसोआव साननाय दङमोन। बेबायदिनो नोंथाङाबो साननो हागौ आंनि चेनेलाव दासिमबो साबस्क्राइबार गैया, भिउस मोना, माबोरै खालामनो साननो हागौ। नाथाय आं नोंथांखौ बुंदों जुदि नोंथाङा मास मोनसे मोननै जाबाय होननानैहाय जुदि नोङो मेङालासेनो जुदि मावबाय था, गुबुननि चेनेलाव हाबनानै गुबुननि भिउस मोननाय साबस्क्राइबारखौ लानानै नोंनि गोसोआव नोङो दुखु दाजा। गुबुननि चेनेलखौ नायनानैहाय गुबुनजों नोङो दारुजु। नोंबो लासैनो नोंबो जागोन, नैबे चेनेला लासैनो जौगालांगोन, ग्र' जागोन। दिनै नङा गाबोन डे बाय डे सानसेयाव एसे एनै नोङो भिडिअ हगारबाय था, बिदिनो डे बाय डे नोङो हगारगोन, डे बाय डे नोंनि साबस्क्राइबाराबो बारायलांगोन, गोबां जालांगोन। आं दिनै नोंखौ बुंदों बा नोंथांमोनखौ बुंदों जायफ्रा गोदानै दासो मास मोनसे मोननै जानाय माखासे इउटुबार आंनि लोगोफोर दङ, खिन्थु नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना जेबो गोसोआव दुखु लायालासेनो नोंथांमोना सानफ्रामबो हानायखिनि नोंथाङा जि कन्टेन्ट्सखौ लानानै भिडिअ आपल'ड खालामदों बे थांखियै बे सिमाङैनो नोङो मोनसे सिमां 1 बोसोरनि गेजेरावब्लाबो आंनि चेनेलखौ आं मनिटाइज खालामगोन। बे सिमांखौ लानानै नोङो जेब्लायबो आग बारायबाय था, नाजाबाय था, अब्लानो नोंनि चेनेला मनिटाइज जागोन। गिबियाव जेब्ला नोङो भिडिअ हगारगोन नोङो भिडिअखौ रिचेक नोङो खालाम। नोंनि भिडिअ मा जादों मा जायाखै नोङो नाय। नाम्बार 1 आव नोंनि भिडिअनि क्वालिटिया माबोरै जादों नों बेखौ मोजाङै नोजोर हो। नोंनि क्वालिटिया मोजां जादों ना गाज्रि जादों, ना माबायदि सिस्टेम जादों, गुबुनफोरजों नायजाजाथाव जादों जायाखै, मोजां मोनजानाय जादोंना जायाखै, नोङो बेखौ नाम्बार 1 आव नोङो नाय। नाम्बार 2 जि कन्टेन्ट्सखौ नोङो होदों बे कन्टेन्टनि सायाव नोंनि नायग्राफ्रा मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों, माबायदि कमेन्ट फैदों, माबे कन्टेन्ट्सखौ मानसिफ्रा बांसिनै नोजोर होयो, बेनि सायाव नोङो भिडिअ खालामनानै नोङो हगार। 3 नाम्बाराव नोङो जुदि नोंनि रावफोरखौ साउन्डफोरखौ भइसफोरखौ जेब्ला होगोन नोङो क्लियारै हो। नोङो खोनासं नोंनि भइसआ क्लियार जादोंना जायाखै। आरो बिनिफ्राय नोङो बेकग्राउन्ड मिउजिक जुदि होदोंब्ला बेकग्राउन्ड मिउजिकआ बेसेबां जादों आरो नोंनि साउन्डआ बेसेबां जादों नों बेखौ एडजास्ट खालामना नाय, जाहाथे अडियेन्सफ्रा खोनासंग्राफ्रा नोंनि रावखौहाय क्लियारैहाय खोनानो मोननाय बायदि नोङो नोंनि बेकग्राउन्ड मिउजिकखौ नोङो खमायनानै हो, बेनिफ्राय नोंनि साउन्डखौ नोङो मेक्सिम खालामनानै बारायनानै हो। 4 नाम्बाराव नोङो जि भिडिअ हगारदों बिनि थाम्बनेल्सफोरखौहाय मोजाङैहाय नोङो हो, जाहाथे बे थाम्बनेल्सखौ नुनानै 100 जननि गेजेराव सोरबा सासेया जाहाथे नायनायावहाय नोंनि बे भिडिअखौ नुसनो। 1 नाम्बाराव जेब्ला नोङो भिडिअ हगारो नोङो गासैखौबो चेक खालामखांनायनि उनावहाय पाब्लिश खालामखांनायनि उनावहाय टेगआवहाय नोंनि भिडिअ
खौहाय नोङो मोजाङैनो नोङो लिरनानै टेगखौ मोजाङै लिरनानै नोङो डिसक्रिपसनखौ मोजां लिरनानै नोङो आपल'ड खालाम अब्ला नोंनि भिडिअखौ नायगोन लासै लासैनो नोंनि भिडिअआ दिनै गाबोन अखानायै लासै लासैनो नोंनि भिडिअआबो बैफोरबायदिनो दिनै नङा गाबोन अखानायै समफोर बै सप्ता बै मासाव लासैनो ग्र' जागोन लोगोफोर जायफ्रा गोदान इउटुबारफोर दिनै आं नोंथांमोनखौ आं बे बाथ्राखौ बुंदों बे मोनबाखौ जुदि नोंसोरो लानानै जुदि नोंसोरो भिडिअखौ आपल'ड खालामगोन अब्ला नोंसोरनि भिडिअआ सिगां 200 फैयोमोनब्ला दा 300 भिउस फैगोन सिगांहाय 10 फैयोमोनब्ला 20 फैगोन बे मोनबा फर्मुलाखौ जेब्लायबो गोसोआव लानानैहाय नोंसोर भिडिअखौ आपल'ड खालाम अब्लानो लासैनो नोंनि चेनेलाव भिउस मोनगोन आरो बारायलांगोन नोङो दिनै हगारबाय दाहायनो दा हगारबाय 2 मिनिटआवनो एथ' मोननांगौ 200 मोननांगौ 300 मोननांगौ 1K भिउस मोननांगौ 3, 4, 5 बिदि मोननो लुबैनाय जानाय नङा लासै दिनै मोनगोन गाबोन मोनगोन अखानायै मोनगोन बेबायदिनो लासैनो नोंनि साबस्क्राइबार बारायगोन नोंनि भिउसआ बारायगोन लासै नोंनि चेनेलाबो देरलांगोन बेखायनो आं दिनैहाय बुंदों जायफ्रा गोदानै दासो इउटुबाव आगान होदों बांसिन खालाम आंनि बे चेनेलाव आंनि बे भिडिअ भिउस मोनाखै नेक्स्ट भिडिअ आं बांसिन मोनहोगोन बे भिडिअ आंनिया खम बै भिडिअ बांसिन जुदि बेबायदि साननानै जुदि नोङो हगारबाय थायोब्ला नोंनि चेनेला लासैनो बारायलांबाय थागोन बेखायनो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा आंनि जुनियर इउटुबार लोगोफोर दं दिनै नोंथांमोनखौ आङो खावलायदों नाजा दिनै नङा गाबोन जाथारगोन मोनथारगोन नोंथांमोनखौ आं दिनैहाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों आङो थुलुंगाना होदों जे नोंथांमोनाबो जुदि जेब्लायबो नाजाबाय थायोब्ला नोंथांनि चेनेलाबो मास मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबायावनो नोंनि चेनेला मनिटाइज जागोन आरो नोंबो बैफोरबायदि रां खामायनो आर्निं खालामनो नोंथाङाबो इउटुबनिफ्राय मोनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिनो जायफ्रा जुनियर इउटुबार नोंथांमोना बुजिखाबाय नोंथांनि गोसोआवहाय दुखु दंमोनब्ला नोंथांमोननि गोसोआवहाय साननाय दंमोनब्ला नोंसोर दिनैनिफ्राय जानजि खाफ्रादो बोलो फोरादो आरो नोंसोरो जि भिडिअ हगारो बे भिडिअखौहाय जेब्लायबो कन्टिनिउ हगारबाय था सानफ्रोमबो हगारबाय था आरो आं जि बुंबाय बिदिनो थाम्बनेल्स नोंनि कन्टेन्ट्स नोंनि भिडिअनि क्वालिटि पिक्चार क्वालिटि बे गासैखौबो नोङो हगारिनि सिगां पाब्लिश खालामैनि सिगां नोङो खेबसे चेक खालाम मा जादों मा जायाखै नोङो नायनानै नोङो चेक खालामनानै नोङो हगार गुबुनफोरनि बायदि भिउस मोनगोन लोगोफोर नोंथांमोना हयथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैहाय बोलो फोरादो जानजि खाफ्रादो आरो नोंथाङा जि भिडिअ खालामदों जि भिडिअ हगारो बेखौ दिनैनिफ्राय दानिफ्राय कन्टिनिउ खालामदो नोंथाङा साक्सेस जागोन बै गुबुनफोरबायदि नोंथाङाबो सासे गिदिर इउटुबार जानो हागोन बेखायनो दिनै आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना गोनो गोथो खालामाबालानो नोंथाङा ट्राइ खालामबाय था नाजाबाय था नोंथाङा साक्सेस जानो हागोन नोंथांनि जि सिमां नोंथाङा जि मास मोनसेजों मोननैजों मोनथामजों मोनब्रैजों जि मनिटाइज खालामनो गोसो बेखौ खालामनो हागोन आरो नोंथाङाबो बैफोरबायदि इउटुबनिफ्राय रां मोनगोन बा नोंथाङाबो इउटुबनिफ्राय आर्निं खालामनो हागोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना जाहाथे नोंथाङानो बे भिडिअखौ गिबि मोनग्रोनाय बायदि नेक्स्ट भिडिअआव नोंथांखौनो लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय एसेनोसै बाय